मेगा योगदान सभा फाइमाजा फाइनान्सनि राज्य जनप्रिय मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा जी, ते फाइमाजा फाइनान्सनि प्रेसिडेंट राजीव भट्टाचार्य जी, ते फाइमाजा मिनिस्टर, ते आगिनी एक्स एमपी बरंगमनang रेवती त्रिपुरा, ते सिनी वाइस प्रेसिडेंट पार्टी ने तापस भट्टाचार्य, ते सिनी जीएस बसकांगा सोजा सिनी एमडीसी रक, ते जतो सिनी नेतृत्व रक, ते विशेष करे तिनी कताल विभिन्न दलिया कारय सिनी पार्टी फाइने रंग आने खाकुपने हामजां मुंगिया फरै नरंग जतन रां लामसागो जों किचा पासानाय जतन पासानाय जों पाल खायै पासानाय आने लगे लगे जतन मा सानाय नरक याक लसमदे जतन पाल खायै जों बसकांगो एडिसि नारेंना नांनाय तिप्रासानो मोथांगनि बागै तिप्रासानो मुक्ति रिनानि बागै जिनि बर'नो मुक्ति रिनानि बागै जों जतन याक मुठि खायदे जतन पाल खायै आवाज कुचुक खायै जतन हिंदी बोलो भारत माता की तेबो कतरंग नांनाय राजबारी खोना नांनाय खमलम खोना नांनाय सीपीएम जितेन चौधरी जों खोना नांनाय कांग्रेस नि सुदीप बर्मन जों खोना नांनाय बरंनो खारिना नांनाय जतन पाल खायै बोलो भारत माता की बीजेपी नरेंद्र मोदी अमित शाह नितिन नवीन राजीव भट्टाचार्य प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह बेलाय हामबाय आचकबादि जिनि खरां खोनाका जिनि खरां खोनायै जतन अरनि खारबायका जतन खारबायका बेलाय हामबाय जिनि नरक जतन साइमानो कयेकदिननि बिसिङावनो 20 तारिखनि बिसिङाव एडिसि निर्वाचननि दिनखन घोषणा खायनाय जों जत ओ तिप्रा हास्तेनि जत तिप्रासारंनो जों मा मोथांलायसिनाय मोथांलायब्लानो जत पालखाय मोथाङोब्ला तिप्रासारंनो जत मोथाङोब्लानो जों तिप्रासारनो मुक्ति मारिसिनाय तिप्रासारनो मा मोथांसिनायसो बसकांगो सिनि एडिसि निर्वाचन ओ निर्वाचन जतनिसाय इम्पोर्टेन्ट जिनि तिप्रासारंनि बागै जिनि बरफ दफानि बागै जों तिप्रासारं एडिसि एरियायाव दङ जों सिनि मानथाय सकथाय रिथाय जत एडिसिआव जों दङ आबानि बागै चिनि बागै बेलाय इम्पोर्टेन्ट चिनि बागै एडिसि निर्वाचन ओ निर्वाचन जों जे साखायपना जयलाभ मा खायनाय जों जत तिनि जागा जारा फाइने रक विभिन्न दल याकारि फाइने रक जतन लिडार जों जिनि बरंनि बागै मोथांनानै बागै जों चांगरि खावै इलेक्शन पाई आसा पर्यंत माठे मयदानो मा नखनाय जतन पालखाय बाजाबाय प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह वेलकम प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह वेलकम Profesor Rakesh Manik Sandeng Seng Nong Lam Soko
बेलाय बेलाय हामबाय जों सिनि बर'नि बागै माथे मयदानाव मा नखनाय चांगरी खावै जिनि बर'नि मा मोथांसनाय खाजानि ताकुकताय बुकुकस नरक जतनो साइमनो तिप्रासानि बुमुंगै तिप्रासानो मोथांनानि बागै तिप्रासानि सेन्टिमेन्ट फुनांगै तिप्रासा दफानो मोथांसिनाय हनै तिप्रासा हनै सिरिखगै दिनै 5 বছর ओंखा एडिसि थांगा बरक तिप्रासानि बागै तामो खायगा सादि नरक बरक तिप्रासानि बागै बरक तुमा खायगा कोनो खाइया तिप्रासानो थगका तिप्रासानो अनेक उकलगा रहरका जों मा सिसासिनाय खाजानि ताकुकताय बुकुकस जों मा आगबसिनाय जारा लिडार तिप्रासानि बागै जों मा नखरसिनाय जिनि बर'नो जों मा मोथांनाय जों तै थगक जागलिया खाजानि ताकुकताय बुकुकस जों तै थगक जागलिया बसखांनि निर्बाचन जों जतनो माथे मयदाने जिनि थै तंसाक जिनि लांमा तंसाक जिनि दफानि बागै जों लड़ाई खाई थानाय जिनि दफानि बागै जों मुक्तिनि बागै जों जतनो पाल खाई मा याक नखरलायनाय ओ निर्वाचन इम्पोर्टेन्ट जिनि बर'नि बागै जिनि तिप्रासानि बागै जों तै थगक जागलिया कुछ ना कुछ देगा कुछ ना कुछ मिलेगा ग्रेटर ट्रिब्यूनल मिलेगा कुछ ना कुछ देगा इंटरलोकेटर लास्ट फाइट करिखा पहिला जाति हिंगा जाति करिखा ताबो हंगाय पार्टी सि कतरबंनि खसाय कलक कलक वानसा तकसा मुगलिसा ताबो खे बरक सि तिप्रासा थानसाकु मा था सिनि प्रखगो मा बुजिनाय खसाय कलक कलक दा पर तिप्रासान सिने तिप्रासानो मुक्ति रेनाय बदा ताखाय बसि तिप्रासापु ते थगक जागलिया खाजानि ताकुकताय बुकुकस ता थगक जाबायसि दे যারা তিনি ওরা ফাইনাল যতনে তিনি অন্য দল ইয়া করে যারা ফাইকা মানে বুঝিখা এই 5 বছর कुछ ना कुछ देगा कुछ ना कुछ मिलेगा दिल्ली में बुलाया है लास्ट फाइट पहिला जाति 10 तारीख में रिजल्ट होगा 11 तारीख में ग्रेटर ट्रिब्यूनल मिलेगा कोनो परिनिमया जतिनो रिखागाय जों बीजेपी रिनाय एडीसी व जों रिनाय जों एडीसी चाकरी रिनाय डाइरेक्ट फान्ड रिनाय 125तम जों सिरिनाय जों रिनाय बरक रिमाया रिखागाय नरेंद्र मोदी सिरिनाय रिखाय नरेंद्र मोदी रिनाय रिखाय प्रोफेसर डॉक्टर मानिक सारिनाय रिमाया बरक रिमाया वो पृथ्वी दंसाक बरक रिमाया रिखाय जों रिनाय बीजेपी रिनाय जों रिनाय इलेक्शन परे क्षमता फाइमानि परे जों रिनाय जों रिनाय बीजेपी रिनाय बीजेपी देगा तो हम लोग देंगे कुछ देंगे तो हम लोग देंगे कुछ करेंगे तो बीजेपी करेगा कुछ करेगा तो मोदी जी करेगा कुछ करेगा तो प्रोफेसर डॉक्टर मानिक जी करेगा जों तै थगक जालाय खाजानि ताकुकताय बुकुकस आबानि बागनो दिनै जों जतन समायथांनाय सिनि बोसाबोदै सिनि नेक्स्ट जेनेरेशन सिनि तिप्रासानो जों बानसिनानो बागै थै रिनाय जान रिनाय लांमा कचंनाय तब चिनि तिप्रासानो जों मुक्ति रिनाय ओ कक सावैनो अरनि ककानि मोथांगा जतन हामबाय जतन खुलुमबायगा नरक तिनि उराव समायथांदे जों चिनि तिप्रासानो मोथांना नांनाय बेलाय बेलाय हामबाय।